बयखौबो फिन गोदान भिडिअ बरायफिनबाय। दिनै जों क्लास 10 नि मेथ्स सोंनाय बिदां 4.3 एबा एक्सारसाइज 4.3 बिनि लास्ट मोनथाम कुइसन्स दङ जोंहा नैबे 9, 10, 11 बे कुइसन्सखौ जों सल्व खालामनो थांगासिनो दङ आरो बुंखानो सानबाय बे मोनसे भिडिअनि गेजेरजोंनो बर' मिडियामाव फरायनाय आरो इंलिश मिडियामाव फरायनाय मोन्नैबो मिडियामाव फरायनाय बे मोन्नैबो मिडियामाव फरायनाय स्टुडेन्टफोरा बे भिडिअखौ नायनानै बुजिना लानो हागोन। इंलिश मिडियामाव फरायनायब्लाबो बर' मिडियामाव फरायनायब्लाबो स' नायलांबाय दा भिडिअखौ माब्रै जों सल्व खालामनांगौ आं मोजां बुजायनो हागोन। स' गिबियावनो कुइसन्सखौ बुजिना लानोसै। मोननै दैनि टेपआ जयै गंसे टेंकिखौ 3/8 घन्टायाव सुफुंनो हायो। टेंकिखौ गिदिरसिन खावहांखोनि टेपजों आलादायै सुफुंनो उन्दैसिन खावहांखोनि टेपनिख्रुइ 10 घन्टा खमसिन सम नांगौ। मोनफ्रोमबो टेपआ टेंकिखौ आलादायै सुफुंनो नांनाय समखौ दिहुन। कुइसनखौथ' नोंसोरो एसेबां बुजिनाय नङा, आं बुजायगासिनो दं नायग्रो इंलिश मिडियामफोरनाबो। 2 water taps together can fill a tank in 9 3/8 hours. The tap of larger diameter takes 10 hours less than the smaller one to fill the tank separately. Find the time in which each tank can separately fill the tank. आच्छा बेखौ बुजिनो थाखाय नोंसोरो मोनसे माबाखौ नाय, आं बुजायगासिनो दङ नोंसोरनो नाय, नैबे डायग्रामखौ नाय नोंसोरो बे डायग्रामखौ नाय। माने मा होनना बुंदों, मोनसे टेपआ गिदिरसिन मोनसे टेपआ फिसासिन। नोंसोर दायो नुगासिनो दं नैबे गिदिरसिन टेप, नैबे फिसासिन टेप। गिदिरसिन टेपजों फिसासिन टेपजों मोननैखौबो जुदि दै हगारोब्ला बेजोंबो दै हगारबाय बेजोंबो दै हगारबाय होमब्ला नैबे टेंकिखौ बुंहोनो थाखाय बेसे सम नांगौ जायो जमायै 9 घन्टा एसे बारा, माने 9 घन्टा 3/8 घन्टा नांगौ जायो। 9 घन्टानि एसे बारा होननानै सानना ला बेखौ। दानिया मा होनबावदों कुइसन्सआव जे जुदि नैबे फिसा टेपखौ बन्द खालामनानै नैबेखौल' हगारोब्ला, गिदिरखौल' हगारबाय आरो जेनेबा, होमब्ला बेसे सम नांगौ जायोनो, ओरैबायदि सम नांगौ जायो माने नैबेनिख्रुइ 10 घन्टासिन खमसिन सम नांगौ जायो। माने 10 घन्टा सिगाङावनो बेखौ फुरा खालामनो हागोन आरो जुदि माने उल्थायै सानोब्ला मा, नैबेखौ बन्द खालामनानै बेखौ हगारोब्ला, फिसाखौ हगारोब्ला बेनो बेसे सम नांगौ जायोनो, नैबेनिख्रुइ 10 घन्टा बारा सम नांगौ जायो। मा खालामनो थाखाय, बे टेंकिखौ फुरा खालामनो थाखाय। बयबो बुजिबाय जानांगौ, बिराद गोरलै नङा होमबा? होमबा जों माब्रै सल्व खालामगोन बेखौ जों फैनायनि। बयबो बुजिबाय कुइसन्सखौ। दा मा खालामनांगौ, जों मा दिहुननांगौ, नैबियो जुदि हारसिङै नैबेखौ बन्द खालामनानै बेखौ हारसिङै हगारोब्ला, गिदिर टेपखौ आन्था हगारोब्ला बेसे सम नांगौ जायो बेखौ फुरा खालामनो, बेखौ दिहुननांगौ। आरो बेखौ बन्द खालामनानै नैबे आन्थाखौ होयोब्ला बेखौ फुरा खालामनो बेसे सम नांगौ जायो, माने बेनो हारसिङैब्ला बेसे सम नांगोन, बेनो हारसिङैब्ला बेसे सम नांगोन बे टेंकिखौ बुंहोनो थाखाय, बेखौ जों दिहुननांगौ। स' जोङो मा खालामगोन, गिबियावनो हमबाय होननानै लिरगोन। हमबाय लेट फिसासिन टेपआ गासै x घन्टायाव दैजों आबुं खालामो। गंसे टेंकि दैजों आबुं खालामो बेसेबां, गंसे टेंकि। आच्छा बेसेबां गं लिरनि आं, गं होमबानो साबसिन जागोन, गंसे टेंकि। होमबा जों मा हमखो, जाय फिसासिन टेप, बै टेपआ बै टेंकिखौ फुरा खालामनो थाखाय, माने गंसे टेंकि दै फुरा खालामनो थाखाय बेसे सम नांगौ जायो, गासै x घन्टा सम नांगौ जायो होननानै जों हमना लाबाय। फिसासिननिखौ हमना लाग्रोबाय जों गिदिरसिननिखौ दा आरामसे मोनहैखागोन। फिसासिननिखौ मिथिब्लानो जों गिदिरसिननिखौ मिथिखागोन। मानो होनोब्ला फिसासिना जुदि 10 घन्टा नांगौ, फिसासिना जुदि 5 घन्टा सम नांगौ जायोब्ला, फिसासिना जुदि 15 घन्टा सम नांगौ जायोब्ला गेदेरसिननो 10 घन्टा खम सम नांगौ जायोनो, माने 5 घन्टायावनो गेदेरसिना बेखौ फिलआप खालामगोन। जुदि फिसासिन टेंकिया बेखौ 20 घन्टायाव फिलआप खालामोब्ला गेदेरसिन टेपआ बेखौ बेसेबाङाव फिलआप खालामगोन, 10 घन्टा खम, 20निफ्राय 10 घन्टा खम 10 घन्टायावनो फिलआप खालामगोन। बेबायदि होनखादों, ओंखायनो गेदेरसिननिखौ टेनसनखौनो लानो गोनाङानो गैया जोङो। फिसासिननिखौ मिथिबानो जों गेदेरसिननिखौ मिथिखागोन। ओंखायनो जों फिसासिननिखौल' हमग्रोबाय जे x घन्टायाव बियो बै टेंकिखौ, नैबे टेंकिखौ x घन्टायाव बियो बेसेबां घन्टायाव, x घन्टायाव बियो बे टेंकिखौ फुरा खालामो नैबे फिसा आन्थाखौ हगारोब्ला। जों बेखौ हमना लाथ'बाय। अके, दानिया नायदो। दाना इंलिश मिडियामफोरना नैबिदि लिरबानो जाबाय। लेट इन x आवार्स स्मलार टेप फिल्स इन इन x आवार्स स्मलार टेप फिल्स 1 tank। माने x घन्टायाव
फिसा टेबा बेसेबां फिल खालामो गंसे टेंकि फिलआप खालामो दानिया नायदो बिदिब्ला गासै 1 घन्टायाव बेसेबां टेंकि फिलआप खालामनो हागोन बेलाय गासै बेसेबां फिलआप खालामनो हागोन 1 घन्टायाव नै बेसेबां टेंकि फिलआप खालामनो हागोन 1/x टेंकि बुजियाखैना नाय जुदि x घन्टायाव बियो गंसे टेंकि फिलआप खालामोब्ला दैजों होमबा 1 घन्टायाव बेसे फुल खालामगोन बिनिथ' जोङो दिहुननो हायोना नाय आं बुजायगासिनो दङ बेखौ बुजिनो थाखाय नोंसोर नैबेखौ नाय हमनानै लाबाय 5 घन्टायाव गंसे टेंकियाव बेसेबां दै जायो 10 लिटार दै जायो माने ओरैबायदि सानना ला जे गंसे टेंकियाव खै लिटार दै जायो 10 लिटार दै जायो 10 लिटारनि बारा जाया आरो बेखौ बे 10 लिटारखौ फिलआप खालामनो थाखाय बेनो खै घन्टा नांगौ जायो हमनानै ला 5 घन्टा सम नांगौ जायो होमबा 1 घन्टायाव बेसे टेंकि बुंगोन बेसे टेंकि बुंगोन जों बेखौथ' आरामसे दिहुननो हायोना होमबा नाय 5 घन्टायाव जुदि बियो 10 लिटार दै जायोब्ला होमबा 1 घन्टायाव बेसे दै जागोन 1 घन्टायाव बेसे दै जागोन 1 घन्टायाव बेसे टेंकि फुल खालामनो हागोन जोङो बे टेंकिखौ फिलआप खालामनो थाखाय जोंनो 10 लिटार दै नांगौ जायो 5 घन्टा सम नांगौ जायो बिनिफ्राय होमबा 1 घन्टायाव जों बेसेबां टेंकि फिलआप खालामनो हागोन बेखौ मोननो थाखाय बे 5 जों जोङो नैबे 10 खौ 5 जों डिभाइड खालामबानो मोनबाय नै 10 खौ 5 जों डिभाइड खालामबा बेसेबां मोनो 2 लिटार माने 1 घन्टायाव बेसे फिलआप खालामनो हायो बियो 2 लिटार 2 लिटार 2 लिटार 2 लिटार गासै 5 घन्टायाव बेसेबां जागोन 10 लिटार बुजिबायना होमबा बे 5 नि जायगायाव आं जेब्ला 1 होयो होमबा बे 5 खौ जों बैजों डिभाइड खालामहैबानो जाबाय अके बे सिस्टेमखौनो जों बेवहाय बाहायदों बे टेकनिकखौनो जों बेवहाय बाहायदों नाय आं बुजायबाय नै नोंसोरनो नाय होमबा x घन्टायाव बेसेबां टेंकि 1 टेंकि होमबा 1 होनाय लोगो लोगो बे x आ बैथिं मा जाहैगोन डिभाइड जाहैगोन माने 1 घन्टायाव बियो बेसेबां 1/x टेंकि बियो फिलआप खालामो आरो 1 घन्टायावथ' बियो फिलआप खालामनो हाखानाय नङा फुरा मानो होनबा बेनो गासै खै घन्टा नांगौ जायो x घन्टा नांगौ जायो 1 घन्टायावथ' बे माबा मोनसे टेंकिनि माबा मोनसे बाहागोखौथ' फिलआप खालामगोन ना माने आं बुंनो सानदों 1 घन्टायाव हयथ' बियो टेंकिनि नै एसेबां बाहागो फिलआप खालामनो हागौ नङा होमबा जोङो दायो मोनबाय जे फिसा टेबा 1 घन्टायाव टेंकिनि बेसेबां बाहागो फिलआप खालामो अके गासै बेनो फुरा फिलआप खालामनो थाखाय बेनो बेसेबां नांगौ जायो x घन्टा नाथाय 1 घन्टायाव बियो बेसेबां फिलआप खालामो टेंकिनि बेसेबां बाहागो दैजों आबुं खालामनो हायो नै एसेबांखिनि आरो बेखौ जों मोनबाय नै 1/x बुजिबाय बयबो दाना इंलिसनिफोरना नै बिदि लिरदो therefore in 1 hour smaller tap fills 1/x tank दाना फैफिनदो कुइसन्सआव जोङो टेंकि टेप फिसाया बेसेबां सम नांगौ जायो जों बेखौ हमना लाखाबाय x घन्टा सम नांगौ जायो आरो 1 घन्टायाव बेसेबां फिलआप खालामनो हागोन जों बेखौ हमना लाखाबाय दानिया जोङो मेन बाथ्रायाव फैनोसै जे मा होनना बुंदोंमोन मोननै दैनि टेपा जयै गंसे टेंकिखौ 3/8 घन्टायाव सुफुंनो हायो थारमाने मा होनना बुंदों जयै माने मा बेखौबो जुदि हगारनानै होयोब्ला दैखौ होमब्ला बिसोरनो बे टेंकिखौ फिलआप खालामनो थाखाय खै घन्टा सम नांगौ जायोनो 9 घन्टानि एसे बारानै 9 घन्टानि एसे बारा सम नांगौ जायोनो थारमाने बियो खै घन्टा दै गनांगोन बिनिफ्रायबो 9 घन्टा एसे बारा बिनिफ्रायबो 9 घन्टा एसे बारा दै गनांगोन बाथ्राखौ बुजिदोंना मोननै टेपजों बे टेंकिखौ फुल खालामनो थाखाय दैजों फुल खालामनो थाखाय 9 घन्टानि एसे सम बारा लायोनो 9 घन्टानि एसे सम बारा लायो माने 9/3/8 घन्टा लायो 9/3/8 घन्टा लायो हा होमब्ला नोंसोर बेवहाय एसे बाथ्रा टुइस्ट खालामनानै नाय नै बियो बेसेबां घन्टा दै गनांगोन बिनिफ्राय खै घन्टा दै गनांगोन 9 घन्टा 3/8 घन्टा 3/8 घन्टा दै गनांगोन ना गनाङा आरो बिनिफ्रायबो खै घन्टा दै गनांगोन 3/8 घन्टा दै गनांगोन बुजिदोंना बाथ्राखौ मानो होनोब्ला मोननैजों जमायै खनसेनो दै हगारोब्ला बे टेंकिखौ फुल खालामनो थाखाय खै घन्टा नांगौ जायो 9 घन्टा एसे बारा नांगौ जायो होमब्ला बेबो 9 घन्टा एसे बारा बिनिफ्रायबो दै गनांगोन बिनिफ्रायबो 9 घन्टा एसे बारा दै गनांगोन दानिया मेन बाथ्रायाव फैदो जे बे हारसिङै फिलआप खालामनो थाखाय बेसे सम लायो होननानै आं बुंदों बे हारसिङै हगारोब्ला आरो दाबोथ' बे हारसिङै गगासिनो दं बेखौ हगारब्लाबोथ' बे हारसिङै गगासिनो दं नङा होमबा नैबे हारसिङै जुदि बे टेंकिखौ फिलआप खालामनो नांनाय समा जुदि x बा 1 घन्टायाव बेसेबां फिलआप खालामनो हायो होननानै जों मोनगौ 1/x होमबा बे टेंकिनिफ्राय बे टेपनिफ्राय बेसे दै गदों 9 घन्टानि एसे बारा दै गदों अके होमबा 9 घन्टानि एसे बारासिम समाव बियो बे टेंकिखौ बेसे फिलआप खालामनो हागोन जों बेखौ मोनगोन बाथ्राखौ बुजिदों थिग बेबायदिनो 9 घन्टा नैबेसिम समावहाय नैबेनिफ्रायबो माखासे दै गगोन बिनिफ्रायबो माखासे दै गगोन बिनिफ्रायबो माखासे दै गगोन जोंहा जयैसो बेसेबां सम लादों 9 घन्टा 3/8 घन्टा सम लादों हा बाथ्राखौ बुजिदोंना बयबो बुजिदों होमबा जों बयबो बुजिबाय जे बे 1 घन्टायाव बेसेबां टेंकिखौ फिलआप खालामनो हागोन बेहा 1 घन्टायाव माखासे गावनि बाहागो फिलआप खालामगोन बेहा माखासे गावनि बाहागो खालामगोन नै बियो 1 घन्टायाव बेसे फिलआप खालामनो हादोंमोन नै बेसेबां फिलआप खालामनो हादोंमोन 1/x
होमबा बेसे घन्टा दै गदों बेनिफ्राय बेसे घन्टा दै गदोंमोनलाय 9 घन्टानि एसे बारा आच्छा बेखौ जों गथा खालामबा बोरै जागोन मिथिगौ ना 8 जों 9 जों माल्टिप्लाइ खालाम 8 जों 9 जों माल्टिप्लाइ खालामबा बेसेबां जायो 72 प्लास 3 75 घन्टानि होमबा बेसेबां घन्टा दै गदों बेनिफ्राय 75/8 घन्टा होमबा जों बेवहाय होनि 75/8 घन्टायाव दैजों आबुं खालामो आच्छा बेखौ बेजों माल्टिप्लाइ खालामबानो जाबाय अके होमबा बेजों माल्टिप्लाइ खालामबा जों बिदि मोनगोन नै 75/8 टेंकि माने जों बेखौ माल्टिप्लाइ खालामबा बेसेबां मोनगोन 75/8x टेंकि होमबा जों मोनबाय 1 घन्टा गासै 9 घन्टा नैबेसां समावहाय नैबे टेपनिफ्राय जोङो टेंकिनि माबा मोनसे बाहागोखौ जों फिलआप खालामनो हागोन आरो हमना लाबाय बेसेबां बाहागो फिलआप खालामनो हाबाय आरो 9 घन्टा गनाय समाव अके टेंकिनि नैबेसां बाहागोखौ बियो फिलआप खालामबाय 9 घन्टानि समाव बे फिसासिन टेपआ बेखौ जों बेसे मोनखो 75/8x टेंकि बे बेसेबां बाहागोआ जाबाय 75/8x टेंकि बेनिफ्राय दै गनानै बेसेबांखिनि फिलआप जाबाय दानिया मा होनबावदों आं बेखौ रेटजों होनि 1 मिनिट दानिया नैबेनिफ्रायबोथ' दै गदों ना बेनिफ्रायबोथ' दै गदों बेनिफ्राय बेसेबां दै गदों जों बेखौ रेटजों होना लानि हमना लाबाय बियो बिनिफ्राय दै गनाय खिनिया नैबे बाहागो खिनिया बेनि आरो ओरैनोथ' बिदि जानाङा आलदा आलदा थाया नङा होमबा आं बुजायनो थाखाय नोंसोरखौ बुजिना लानो थाखाय बेखौ बानायबाय नैबे गोजा होनाय खिनिया नैबे गिदिर टेपनिफ्राय गनाय दै आरो नैबे ब्लुजों लिरनाया नैबे फिसा टेपनिफ्राय फैनाय दै दा नैबेसेबां बाहागोआ बेसेबां जों बेखौ दिहुननो थांगासिनो दङ जोङो फिसा टेपनिफ्राय गासै बेसे दै मोनगोन जों बेखौ मिन्थिबाय नै फिसा टेपनिफ्राय जोंहा गासै नैबेसां समाव जोंहा गासै फिसा टेपनिफ्राय दै गयै बेसेबां टेंकि बुंहोगोन नैबेसांखिनि टेंकि बुंहोगोन बुजिबाय आरो गिदिर टेपनिफ्रायबोथ' दै बुंहोगोन ना बेखौ होमबा जों बयबो बुजिबाय बेखिनिखौ नङा होमबा दानिया नायदो नैबे मा बुंनाय जागोन नैबे 75/8x मा होननाय जाखो मिथिदों ना फिसासिन टेपआ बेसेबां नैबेसिखिनि समाव बेसेबां टेंकि दै बुंहोयो नैबेसांखिनि टेंकि दै बुंहोयो आं दहाय ब्लुजों लिरदों ना बेबायदि आरो दानिया थांसै जों गिदिराव बिनि सिगां इंलिश मिडियामना ओरैबायदि लिरनांगोन बे एखे जागोन लिरनाया इंलिश मिडियामनाबो अके दाना जों थांसै गिदिरसिन टेपआव गिदिरसिन टेपआ जुदि फिसासिन टेपआ टेंकिखौ फुल खालामनो थाखाय दैजों फुल खालामनो थाखाय बेसेबां सम लादोंमोन x घन्टा होमब्ला गिदिरसिन टेपआ बेसे सम लागोन दानिया कुइसन जाफैयो गिदिरसिन टेपआ फिसासिन टेपनि बेसेबां घन्टा सम लायोमोन 10 घन्टा खम सम लायोमोन खै घन्टा सम लायोमोन 10 घन्टा खम लायोमोन होमबा जोंहा जुदि फिसासिन टेपआ x घन्टा सम लादोंब्ला होमबा गिदिरसिन टेपआ टेंकिखौ बेसेबां घन्टायाव फिलआप खालामगोन गिदिरसिन टेपआ गासै x - 10 घन्टायाव दैजों आबुं खालामगोन बेसेबां गंसे टेंकि बुजिबाय ना x - घन्टा माने x आ सोरमोन x आ जाबाय फिसासिन टेपनि नांनाय सम नाथाय x - 10 आ माखौ बुजायखो x - 10 माने फिसासिन टेपनि बेसेबां सम नांदोंमोन बेनो 10 घन्टा खम सम नांदों बेखौ बुजायदों x - 10 आ बयबो बुजिबाय जों मानो माइनास खालामदों मानो होनबा x - 10 आ मा बुजायो x आ जाबाय फिसासिन टेपनि नांनाय सम -10 माने बेनो बेसेबां खम सम नांगोन 10 घन्टा खम सम नांगोन होमबा गिदिरसिन टेपआ गंसे टेंकिखौ फुल खालामगोन खै घन्टायाव नैबेसां घन्टायाव बेसेबां घन्टायाव जुदि फिसासिना x घन्टा लायोब्ला दानिया नायदो होमबा बेबो 1 घन्टायाव बेबो दैजों बेसेबां फिलआप खालामगोन 1 घन्टायाव बेसेबां खालामगोन दहायनि बायदि x - 10 टेंकि फिलआप खालामगोन जुदि बेनो बेसेबांखिनि सम नांगौब्ला 1 घन्टायावथ' बेयो 1 घन्टा दै गयोब्ला माबा मोनसे टेंकिनि बाहागोखौथ' बे फिलआप खालामगोन ना होमबा बेसेबां टेंकिनि बाहागो फिलआप खालामगोन नैबेसां टेंकिनि बाहागोखौ फिलआप खालामगोन बेयो होमबा बे गिदिरसिन टेपनिफ्रायबो जोंहा बेसे दै गदोंमोन नैबेसां घन्टा सम गदोंमोन गिदिरसिन टेपनिफ्रायबो जोंहा एखे सम दहायनो बुंखादों कुइसन्सआव जे गिदिरसिननिफ्रायबो फिसासिननिफ्रायबो मा खै घन्टा दै गदोंनो जयै बे टेंकिखौ फिलआप खालामनो थाखाय नैबेसांखिनि सम नांदों माने बेसांखिनि सम नांनाय माने बिनिफ्रायबो खै घन्टा दै गदों नैबेसांखिनि समाव दै गदों बुजिबाय होमब्ला नैबेसांखिनि समाव बेसे दै मोनगोन जुदि 1 घन्टायाव बियो बेसांखिनि
टेंकिखौ बुंहोनो हायोबा होमबा बै सांखिनि समाव माने 75 बै 8 घन्टायाव बेसेबां टेंकिखौ फिलआप खालामनो हागोन बियो जों बेजों माल्टिप्लाइ खालामबानो मोनबाय होमबा बेजों माल्टिप्लाइ खालाम 1/x - 10 इनटु 75/8 माने जों मा मोनगोन 75 8x - 10 मोनगोन जोङो होमबा बे मा जाखो नैबे जाहैबाय नैबिसखिनि समावहाय गिदिर टेपआ टेंकिनि बेसेबां बाहागोखौ बियो फिलआप खालामनो हागोन थारमाने नैबे जाहैबाय फिसासिन टेपआ नैबेसांखिनि बुंहोनो हागोन इसिखिनि समाव आरो गिदिरसिन टेपआ नैसिखिनि बुंहोनो हागोन 1 घन्टा समाव सरि नैबे घन्टा समाव आं दहाय ड्र खालामदोंमोन ना नैबिदि गिदिरसिन टेपआ बेसेबां बाहागो दै बुंहोनो हागोन 75 8x - 10 नैसांखिनि बाहागोखौ बियो बुंहोनो हागोन बेसांखिनि समाव आरो फिसासिन टेपआ नैसिखिनि बाहागोनि दै बुंहोनो हागोन बिसोर जयै मिलायनानै बेसेबां बुंगोन बिसोर गंसे टेंकि बाथ्राखौ बुजिबाय नैबे जाहैबाय फिसासिन टेपआ बुंहोनाय टेंकिनि बाहागो नैबेनिफ्रायबोथ' दै गुदुं बेबोथ' माबा मोनसे बाहागो दै बुंहोगोन ना बेसेबां बाहागो बुंगोन नैबेखिनि बुंगोन मोननैजों मिलायनानै खै एक टेंकि बुंहोदों बिसोर बाथ्राखौ बुजिबाय ना होमबा जों बिसोर मोननैखौ प्लास खालामबानो जों मोनबाय स' इंलिश मिडियामफोरनाबो बिदि लिरना लादों इन x - 10 आवार्स लार्जार टेप फिल्स 1 tank बेबायदि लिरना लाबानो बुजिबाय नोंसोरो स' जों दानिया मा खालामगोन स' देयरफर 75 8x प्लास 75 8x - 10 बे मा बेयो जाबाय फिसासिन टेपआ बुंहोनाय टेंकिनि बाहागो नैबे जाबाय गिदिरसिन टेपआ बुंहोनाय टेंकिनि बाहागो होमबा मोननैजों बेसेबां टेंकि बुंहोदों बिसोर गंसे टेंकि दै बुंहोदों बुजिबाय होमबा दानिया जोङो नायसै बिसोर मोननैखौ जों एलसिएम लाबा बेसेबां जागोन जोंहा 8 जों 8 बाव x दं बाव x गैया x जागोन x - 10 दं बाव गैया x - 10 आबो एलसिएम जागोन स' बेजों बेखौ डिभाइड खालामहरबा 8x दानजागोन होमबा मा थागोन x - 10 माने मा जागोन 75 x - 10 जों माल्टिप्लाइ जागोन प्लासआ प्लास बेजों बेखौ डिभाइड खालामहरबा 8 दानजागोन x - 10 दानजागोन 8 थागोन 8 into 75 8 into 75 सरि बेथ' 8 जानाय नङा ना 8 जों 8 दानजागोन x - 10 बाव x थागोन होमबा नायदो जोंहा माल्टिप्लाइ खालामसै 75 जों x जों 75x 7 जों 10 जों 750 बिथिं दंखायो 75x आच्छा बेखौ बैथिं लांबा मा जागोन बे माल्टिप्लाइ माने 8x x - 10 होमबा जों दानिया नायनि 75x 75x 150x जागोन जोंहा माइनास 750 लोगो गैया बिसोर मोननैखौ माल्टिप्लाइ खालामबा 8x स्क्वायर माइनास 80 होमबा बिसोर मोनखौ इथिं लांजोबोब्ला 0 जाबाय x स्क्वायर गोनांथिं लांसै जोङो सरि बे 80x जागोन होमबा बिथिं थाङोब्ला बे माइनास 80x माइनास 150x प्लास 750 आच्छा बेखौ जोङो सिम्प्लिफाइ खालामबा ओरै लिरनो हागोन 8x स्क्वायर माइनास 80x आरो 150x 230x आरो बिथिं प्लास 750 इकुवेल टु 0 गासैखौबो 4 जों डिभाइड खालामबा बेखौबो डिभाइड खालामनांगोन 4 जों डिभाइड खालामबा बियो 2 जों डिभाइड खालामनांगोन 2 जों डिभाइड खालामबा बे 4 2 जों डिभाइड खालामोब्ला बियो 115 2 जों डिभाइड खालामबा बियो 375 2 जों डिभाइड खालामबा बेथ' 0 आनो जाहैखायो बेखौ 2 जों डिभाइड खालामबा होमबा जों बेसेबां मोनगोन 4x स्क्वायर 115x प्लास 375 इकुवेल टु 0 आरो डिभाइड खालामजानाय नंला बियो स' जों बेसेबां मोनबाय दानिया जोङो सानजाबगिरि बिजिरनाय बा फेक्टराइजेसन मेथड बाहायगोन फेक्टराइजेसन मेथडआव जों मा खालामोमोन बेजों माल्टिप्लाइ खालामो बेसेबां मोनगोन जोङो बेजों माल्टिप्लाइ खालामनाय नायनि स' जों बेसेबां मोनगोन 4 into 375 1500 मोनगोन जोङो बिथिं जोंहा माल्टिप्लाइ खालामबा 1500 मोननांगौ 100 into 15 1500 जायो 100 plus 15 जायो 115 स' जोङो मा लिरनो हागोन 115 नि जायगायाव 100 plus 15 लिरनो हागोन x plus 375 equal to 0 सिगांनि भिडिअखौ नायबानो मोजां बुजिगोन नोंसोरो माबोरै सल्भ खालामनांगौ 4x स्क्वायर 4x स्क्वायर ब्रेकेटखौ बोखारदो 100x minus 15x plus 375 equal to 0 बेवहाय जों 4 कमन लायोबा
x 4x कमन लायोबा x माइनास 25 जों 15 कमन लायोबा x माइनास 25 इक्वल टू 0 होमबा जोंहा बेसेबां थागोन x माइनास 25 कमन लादो बिथिं थागोन 4x माइनास 15 इक्वल टू 0 सो जों लिरनो हायो therefore x माइनास 25 इक्वल टू 0 और 4x माइनास 15 इक्वल टू 0 होमबा x खौल' लाखिबा बिथिं थांबाय बियो 25 बिथिं x खौल' दिहुनोब्ला 15/4 जागोन बियो बे पसिबल नङा नट पसिबल बियो नट पसिबल जागोन बियो मानो नट पसिबल x आ मामोन x खौ जों मा हमदोंमोन x आ घन्टा x घन्टायाव बेसेबां दै फिल आप खालामो नै बेसेबांखिनि x आ मामोन दैजों आबुं खालामनो नांनाय सम नङा होमबा थ' पसिबल जाखानाय नङा मानो पसिबल जानाय नङा बेसेबां खम जानाय नङा नैबे पसिबल जागोन 25 15/4 माने बेसेबां 3 पॉइंट सामथिं एसेबांथ' खम सम लाया 3 घन्टायाव हानाय नङा मानो होनोब्ला गिदिरसिन टेपआ फिसासिन टेपनिख्रुइ खै घन्टा सम लादों 10 घन्टा खम सम लादों होमबा बेनो जुदि 3 घन्टाल' लायोब्ला बियो बोरै 10 घन्टा खम लानो पसिबल नङा बियो होमबा नैया बेसेबां जागोन x होमबा लिरदो therefore फिसासिन टेपनो बेसेबां घन्टा सम नांगोन 25 घन्टा फिसासिन टेपनो स' नैबे बाथ्राखौ लिरदो फिसासिन टेपनो टेंकिखौ आलदायै दैजों आबुं खालामनांनाय समा 25 घन्टा आरो गिदिरसिन टेपनो बेसेबां घन्टा नांगोन 15 घन्टा सम नांगोन 10 घन्टा खम सम नांगोन नालाय इंलिश मिडियामफोरना जेरै कुइसन्सआव सोंदों बेबायदिनो फिलआप लिरनानै लाबानो जाबाय स' नैबेनो खै घन्टा सम लादों 15 घन्टा बे टेंकिखौ फिलआप खालामनो थाखाय नैबेनो खै घन्टा सम लादों 25 घन्टा 25 घन्टा सम लादों होमबा नुबाय बियो बिनिख्रुइ खै घन्टा सम लादों खमसिन सम लादों 10 घन्टा खमसिन लादों बेखौनो सोंदों आरो बिसोर आलदा आलदायै दानिया जों थांसै कुइसन नाम्बार 10 कुइसन नाम्बार 10 मा दं नै गंसे एक्सप्रेस ट्रेना माइसर आरो बांगालरनि गेजेराव 130 किल'मिटारखौ बारलांनो गंसे पेसेन्जार ट्रेननिख्रुइ 1 घन्टा खमसिन लायो बिसोरो गेजेरनि स्टेशनफोराव लाखिनाय समखौ सानाबालानो आच्छा जुदि एक्सप्रेस ट्रेननि गड़ खरथिया पेसेन्जार ट्रेननिख्रुइ 11 किल'मिटार/आवार बांसिन जायो अब्ला गंनैबो ट्रेननि गड़ खरथिखौ दिहुन माने ओरैबायदि माइसर टू बेंगालरनि गेजेराव खै किल'मिटार दंनो 132 किल'मिटार दंनो बेखौ मोनसे एक्सप्रेस ट्रेनजों थांदों आरो मोनसे मा ट्रेनजों पेसेन्जार ट्रेनजों आरो नोंसोरथ' मिथिखागौ पेसेन्जार ट्रेना एसे लासै खारो दा पेसेन्जार ट्रेना मा बेसेबां सम लागोन बै एक्सप्रेस ट्रेना बिनि बेसेबां खमसिन सम नांगौ जायोनो 1 घन्टासिन समसिन खम नांगौ जायो आरो मा होनबावदों जुदि एक्सप्रेस ट्रेना गावनि स्पिडखौ एसे पेसेन्जार ट्रेननिख्रुइ बांसिन खालामनायब्ला माने 11 किल'मिटार/आवार बांसिन खालामोब्ला अब्ला बिसोरो मा जायोनो गंनैबो ट्रेननि गड़ खरथिखौ जों मा खालामनांगौनो दिहुननांगौ जायो आरो दिहुननांगौ आरो बेवहाय अके माने मेन बाथ्राया ओरैबायदि एक्सप्रेस ट्रेना पेसेन्जार ट्रेननिख्रुइ बेसेबां स्पिडसिन खारदों 11 किल'मिटार/आवार बांसिन स्पिडआव खारदों बिनिखायनोथ' बियो 1 घन्टा सम खम लादोंना बे बाथ्राखौ बुंदों आरो होमब्ला बिसोरनि गड़ खरथिया बेसेबां एक्सप्रेस ट्रेननिया बेसेबां पेसेन्जार ट्रेननिया बेसेबां इंलिश मिडियामफोरनाबो नायनानै लादो नै मा होनना बुंदों An express train takes 1 hour less than a passenger train to travel 132 km between Mysore and Bangalore without taking into consideration the time they stop at intermediate station. If the average speed of express train is 11 km/h more than that of the passenger train, find the average speed of the train. अच्छा मा होनना बुंदों बय मेन खोथाया बेनो एक्सप्रेस ट्रेना पेसेन्जार ट्रेननिख्रुइ 11 km/h स्पिडसिनाव खारदों अके आरो बेवहाय मोनसे खोथा बुंदों जे स्टेशनाव लाखिनाय समखौ हमनाङा होननानै बुंदों स्टेशनाव लाखिनाय समखौ माने लायाखै बेवहाय सानाखै कनसिडार खालामाखै होमबा जों बेखौ बोरै सल्भ खालामगोन नाय जों बेवहाय मा खालामगोन पेसेन्जार ट्रेननि स्पिडखौ हमग्रोगोन स' हमबाय पेसेन्जार जोङो पेसेन्जार ट्रेननि गड़ खरथिखौ माने एभारेज स्पिडखौ बेसे हमबाय x km/h इंलिश मिडियामफोरना लिरबानो जाबाय एभारेज स्पिड अफ पेसेन्जार ट्रेन बि नैबिदि आरो स्पिडखौ मायाव साननाय जायो नोंसोर मिथिखागौ किल'मिटार/आवाराव सुनाय जायो ओंखायनो जोङो खरथि बा स्पिड होननाय लोगो लोगो जों किल'मिटार/आवार लिरनांगोन गोसोआव लाखि बा पेसेन्जार ट्रेननि गड़ खरथिया बेसेबां होमब्ला एक्सप्रेस ट्रेननि गड़ खरथिया बेसेबां जागोन स' एक्सप्रेस ट्रेननि गड़ खरथिया बेसेबां जागोन जों लिरनोसै बेसेबां बारा जागोन 11 आवार बारा होमबा प्लास खालामनांगोन बाराबा गोसोआव लाखि बे जाहैबाय पेसेन्जार ट्रेननि स्पिड नैबे जाहैबाय एक्सप्रेस ट्रेननि स्पिडा पेसेन्जारनिख्रुइ बेसे बारानो 11 घन्टा 11 बारा 11
माने बियो 20 आव खारदोंबा बियो बेसेबाङाव खारगोन 20 + 11 माने 31 स्पिडाव खारगोन बेबायदि आरो बे 20 स्पिडाव खारदोंबा बे 31 बे 60 स्पिडाव खारदोंबा बे 71 बे 80 आव खारदोंबा बे 91 स्पिडाव खारगोन बिदि आरो बुजिबाय बयबो स' जों बयबो मिथिबाय जे पेसेन्जार ट्रेना बेसेबां स्पिडाव खारदों आरो एक्सप्रेस ट्रेना बेसेबां स्पिडाव खारदों दानिया जोंहा थांनाय जानथाया मा थांनाय बारलांनाय जानथाया बेंगालर टु माइसर टु बेंगालर खै किल'मिटारनो माइसर टु बेंगालर 132 किल'मिटारनो बा 132 किल'मिटार हान्थिनायाव ट्रेभेल खालामनायाव बेसे सम नांगोन पेसेन्जार ट्रेननो जों बेखौ दिहुनसै अके आरो एक्सप्रेस ट्रेननो बेसेबां सम नांगौ जागोन स्पिडाथ' बेसेबां जों खारदों बिसोरो खिन्थु बेनिफ्राय बिसिम थांनो बेसेबां सम नांदों जों बेखौ दिहुननो आरो समखौ दिहुननायनि माबाया जोबोद इजि स' पेसेन्जार ट्रेननो 132 किल'मिटार जानथायखौ बारलांनो नांनाय सम इंलिश बिजाबफोरना लिरदो टाइम टेकेन टु ट्रेभेल 132 किल'मिटार बाय पेसेन्जार ट्रेन बिदि लिरबानो जाबाय होमबा जों बेसे सम नांगौ जायो बेखौ ओरै नैबे मोनसे फर्मुलाजों दिहुनगोन अके नैबे गोसोआव लाखि बे फर्मुलाया मानिफ्राय फैनाय आं फर्मुलाखौ खिथाग्रोबा मोजांसिन जागोन सानो स्पिडखौ दिहुननो थाखाय जों मा खालामगोन माने खरथिखौ दिहुननो थाखाय डिस्टेन्सजों टाइमखौ डिभाइड खालामगोन माने बारलांनाय जानथायखौ माजों डिभाइड खालामनांगोन समजों होमबा जोंनो दायो समखौ दिहुननो थांगासिनो होमबा समखौ बिथिं लाबोनांगोन जोङो होमबा समखौ बिथिं लाबोयोबा मा जागोन बे टाइमजों स्पिडजों माल्टिप्लाइ जागोन बिथिं मा थागोन डिस्टेन्स थागोन ना डिस्टेन्स थागोन आदसा टाइमखौ जोंनो नांगौ होमबा स्पिडखौ बिथिं बारहोदोलाय होमबा डिस्टेन्स बाय मा जागोन डिस्टेन्स बाय मा जागोन स्पिड जागोन होमबा जों समखौ दिहुनोब्ला बारलांनाय जानथायखौ माजों डिभाइड खालामबानो गोख्रैथिजों डिभाइड खालामबानो जोंहा समखौ मोनगोन स' बेवहाय डिस्टेन्सआ बेसेबां जोंहा बारलांनाय जानथाया बेसेबां 132 बेखौ जों माजों डिभाइड खालामगोन एक्सजों एक्सआ सोरनि स्पिडमोन पेसेन्जार ट्रेननि पेसेन्जार ट्रेना 132 किल'मिटार जानथायखौ बारलांनो बेसे सम नांगौ बेखौ दिहुननो थाखाय बारलांनाय जानथायखौ माजों डिभाइड खालामबानो जाबाय पेसेन्जार ट्रेननि स्पिडजों डिभाइड खालामबानो पेसेन्जार ट्रेननो नांनाय समखौ मोनगोन बेबायदिनो बे जाबाय घन्टायाव थागोन बेयो बेबायदिनो एक्सप्रेस ट्रेननो बेसेबां स्पिड नांगोन एक्सप्रेस ट्रेननो बेसेबां नांगोन सम बेखौ दिहुनसै जोङो ओंखायनो जों लिरबाय एक्सप्रेस ट्रेननो नांनाय समा एक्सप्रेस ट्रेनाबोथ' बे जानथायखौनो बारलांदों ना 132 खौनो नाथाय बिनि स्पिडा बेसेबां x + 11 एक्सप्रेस ट्रेननि गड़ स्पिडा एभारेज स्पिडा x + 11 फैगोन बेवहाय जोंहा फर्मुलाया नैबे डिस्टेन्स बाय स्पिड बारलांनाय जानथायखौ स्पिडजों डिभाइड खालामनांगौ अके दानिया मा होनना बुंदों बिराद गोरलै जेबो गोरा नङा एक्सप्रेस ट्रेननो नांनाय समा नैबे बे जाबाय एक्सप्रेस ट्रेननो नांनाय सम नैबे जाहैबाय सोरनो नांनाय सम पेसेन्जार ट्रेननो नांनाय सम दानिया मोनसे खोथा बुं नैबेनो ना बेनो बे एक्सप्रेस ट्रेननो ना पेसेन्जार ट्रेननो सोरनो खमसिन सम नांगोन निस्सय नैबेनो खमसिन सम नांगोन होमबा बेवहाय सोर नैबे फिसासिन जाना दङ नैबे खमसिन सम जाना दं नैबे मासिन बारासिन सम पेसेन्जार ट्रेननि स्पिडाबो खम बेनिखायनो बेनो बारा सम नांगोन बा जोंहा नैबे बारा जाना दङ बयबो मिथिखाबाय बे मा जाना दङ खम जाना दं दा मा होनदों कुइसन्सआव पेसेन्जार ट्रेननो बेसेबां सम नांगौ एक्सप्रेस ट्रेननो 1 घन्टा खम सम नांगौ जायो माने बेनो बेसेबां घन्टा सम नांगौ बेनो 1 घन्टा खम सम नांगौ जायो थारमाने एकर्डिं टु कुइसन माने मा होनना बुंदों 132x बे सोरनि नांनाय सम एक्सप्रेस ट्रेन पेसेन्जार ट्रेननो नांनाय सम बेनिफ्राय नैबे जाहैबाय एक्सप्रेस ट्रेननो नांनाय सम इकुवेल टु मा जागोन 1 जागोन मानो बिदि लिरनो हागौ बुजिदोंना बे जाहैबाय पेसेन्जार ट्रेननो नांनाय सम नैबे जाहैबाय एक्सप्रेस ट्रेननो नांनाय सम बिसोर मोननैनि समनि डिफारेन्सआ समनि फारागा बेसेबां 1 माने नैबेनो बेसेबां घन्टा सम बारा नांगौ जादों 1 घन्टा सम नांगौ जादों बुजिथाराखैबा नैबेखौनो पेसेन्जार ट्रेननो 20 घन्टा सम नांगौ जायोब्ला एक्सप्रेस ट्रेननो बेसेबां घन्टा नांगौ 19 घन्टा सम नांगौ जायो होमबा बेसेबां घन्टा सम नांगौ खम लादों 1 घन्टा बेखौ बोरै मोनगोन 20 निफ्राय 19 खौ माइनास खालामबासो मोनगोन ना बेबायदि आरो बेबो अके स' एलसिएम लादो एलसिएम लाबा जोंहा बेयाव x दं बेयाव x + 11 दं मोननैबो जागोन बिसोर x दानजाबाय x + 11 जों बेजों माल्टिप्लाइ जागोन x + 11 दानजाबाय होमबा मा थागोन x जों 132x आচ্ছা बे 132 मोन = 1 होमबा बेखौ बैजों माल्टिप्लाइ खालामबा x + 11 आरो 132 जों 1 मिनिट र' बाव x थाया 132 जों x जों 132x 132 जों 11 जों बेसेबां जायो जों नायनो आচ্ছা बेसेबां जायो 1452 जायो बेनिफ्राय बिथिं दंखायो जोंहा 132x होमबा बिसोर मोननैजों दानजाबाय नै माइनास ना होमब्ला बेखौ बेसेबां जागोन 1452 इकुवेल टु x जों x स्क्वायर x जों 11 जों 11x स' बेखौ आं बैथिं बारनोसै बैथिं बारोबा जागोन जोंहा 11 बिथिं 0 थाबाय
x square plus 11x minus 1452 एबा जों बेखौ मा लिरनो हायो x square plus 11x minus 1452 दानो जोंनो नांगौ 1452 माल्टिप्लाइ खालामनानै जोंनो आरो x नि कोएफिशिएन्टआ बेसेबां 1 जों बेजों माल्टिप्लाइ खालामबा बेसेबांनो 1452 जोंनो माल्टिप्लाइ खालामबा 1452 मोननांगोन खिन्थु गेजेराव दङ जोंहा 11 जोङो प्लास खालामबा 11 मोननांगोन मा नाम्बार जागोन बेयो सं नाम्बारखौ नागिरबाय 44 into 33 बेसेबां जायो 1452 आरो 44 निफ्राय 33 खौ माइनास खालामबा जोंहा बेसेबां जायो 11 होमबा जों ओंखायनो मा लिरगोन x square 11 नि जायगायाव जों मा लिरगोन 44 minus 33 नोंसोर सिगांनि भिडिअखौ नाय होमबानो बेखौ आरामसे बुजिगोन नोंसोर आं भिडिअ डिसक्रिप्शनाव होखादों सानजाबगिरि बिजिरनाय आदबखौ बोरै सल्भ खालामनांगौ होमबानो बेखौ बुजिगोन होमबा x कमन आच्छा बेखौ बोखारदो 44x minus 33x जागोन बेयो बाव जुदि x कमन लायोबा x plus 44 बाव 33 कमन लायोबा x plus 44 थागोन बावहाय बेजों बेजों माल्टिप्लाइ खालामबाबो बेजों बेजों माल्टिप्लाइ खालामबाबो होमबा x plus 44 कमन लाबावदो होमबा मा थागोन x minus 33 equal to 0 okay so x plus बेसेबां एक मिनिट x plus 44 equal to 0 खनसे और x minus 33 equal to 0 खनसे होमबा x equal to minus 44 आरो x equal to plus 33 आच्छा बेथ' पसिबल नङा x आ मामोन x खौ जों मा हमदोंमोन x आ जोंहा नै स्पिडआ जोंहा माइनास जानो हाया स्पिडआ मालाबाबो माइनास जाया खमायबा माइनास जायो खिन्थु मटर स्पिड खमायाखै खमायनायनि खोथा फैयाखै बे पसिबल नङा नट पसिबल बेयो नट पसिबल आच्छा x आ बेसेबां देयारफोर पेसेन्जार ट्रेननो नांनाय समा x आ सोरमोन पेसेन्जार ट्रेननो नांनाय सम स' लिरदो देयारफोर पेसेन्जार ट्रेननो नांनाय समा 33 आवार बेसेबां घन्टा नांदों पेसेन्जार ट्रेननो 33 सरि नांनाय सम नङा सरि x आ सरि दै x आ बावैसो बुंफ्रांबाय आङो पेसेन्जार ट्रेननि स्पिडआ बेसेबां x किल'मिटार पार आवार माने पेसेन्जार ट्रेनआ बेसेबां स्पिडआव खारदों 33 किल'मिटार पार आवार आरो एक्सप्रेस ट्रेनआ बेसेबां स्पिडआव खारगोन x आ बेसेबां 33 प्लास 11 बेसेबां 44 किल'मिटार पार आवाराव खारगोन बा पेसेन्जार ट्रेननो नांनाय बेसेबां स्पिडआव खारदों पेसेन्जार ट्रेनआ 33 आरो बियो 44 आव खारदों 11 घन्टा माने 11 स्पिडआव खारदों आरो 11 स्पिड बारायाव खारदों सोर एक्सप्रेस ट्रेनआ अके स' बयबो बुजिबाय जानांगौ बुजियाखैबा भिडिअखौ गले गले बोफिननानै नायबाय थाबानो जाबाय बुजिगोन होनबानो अके दा नेक्स्ट कुइसनाव मा होनदों दाबनै बर्ग दब्लायथिनि दाजाबगासैया 468 मिटार स्कुवेर जुदि बिसोरनि सोरगिदिं सिमानि फारागा 24 जायो अब्ला दाबनै बर्ग दब्लायफोरनि आखान्थिफोरखौ दिहुन अके मा होनना बुंदों साम अफ द एरियास अफ टू स्कुवेर्स इज 468 मिटार स्कुवेर इफ द डिफरेन्स अफ देयर पेरिमिटार इज 24 मिटार फाइन्ड द साइड्स अफ द टू स्कुवेर्स दा कुइसन्सखौ बुजियाखै जानो हागौ नोंसोर आं बुजायनो हायो जोबोद गोरलै बेबो जेबो गोरा नङा कुइसन नाम्बार बेसेबांमोन बियो 11 कुइसन नाम्बार 11 मा होनना बुंदों मोननै बर्ग दब्लायनो मोननै बर्ग दब्लायखौथ' मिथिखायो नोंसोरो स्कुवेरखौ होनना बुङो बर्ग दब्लाय इंलिसाव स्कुवेर होनना बुङो बर्ग दब्लाय माने गासिबो साइडआ समान गासिबो साइडआ मा जागोन समान जागोन गासिबो साइडआ समान जागोन बेजों गासिबो साइडआ समान जानांगोन जुदि बियो x बा बेबो x जाजोबनांगोन जुदि बियो y ब्ला नैबेनि जखाया बेनिफ्राय बिसिम y ब्ला बेनिफ्राय बिसिमबो y जानांगोन बेनिफ्राय बिसिमबो y जानांगोन बेनिफ्राय बिसिमबो y जानांगोन बेखौनोथ' पेरिमिटार माबा होनोना बर्ग होनना बुङो होमबा नोंसोर मिथिबाय आरो बर्गनि एरियाखौ बोरै दिहुनो दब्लायथिखौ बोरै दिहुनो जायखिजाया बर्गनि दब्लायथिखौ बोरै दिहुनो मिथिगौ ना जायखिजाया बर्गनि दब्लायथिनि फर्मुलाया जाहैबाय बिनि आखान्थिनि स्कुवेर आरो बिनि नैबेनि लावथाय बे मोनसेनि लावथाया बेसेबां जुदि बे मोनसेनि लावथाया x ब्ला बिनि दब्लायथिखौ जों माजों दिहुनगोन x स्कुवेर जुदि बिनि आखान्थिनि मोनसेनि लावथाया y ब्ला बिनि दब्लायथिया मा जागोन y स्कुवेर जागोन माने बिनिया x बा बिनि दब्लायथिखौ जों माजों दिहुनगोन x स्कुवेर होननानै दिहुनगोन बिनि आखान्थिनि जखाया जुदि y ब्ला गासिबोथ' y जाजोबखागोन नालाय बिनि दब्लायथिखौ जों बोरै दिहुनगोन y स्कुवेर होननानै दिहुनगोन होमबा साप'ज आं नोंसिनाव सोंबाय नैबे मोनसे बर्ग दब्लाय बिनि आखान्थिया 4 सेन्टिमिटार होमबा बे गासिबो मा जाजोबगोन 4 जाजोबगोन ना होमबा बिनि दब्लायथिया बेसेबां जागोन होमबा 4 स्कुवेर माने 16 मानो होनबा जोङो फर्मुलाया बिनि स्कुवेर होमबा जों जायखिजाया बर्ग दब्लायनि आखान्थिनि जायखिजाया बर्ग दब्लायनि दब्लायथिखौ दिहुननो थाखाय एरियाखौ दिहुननो थाखाय जास्ट बिनि आखान्थिनि लावथायखौ मिथिबानो जायो अके होमबा जों हमनोसै फार्स्टआव जोङो हमबाय लेट गिबि
बर्ग दब्लाया मोननै दै बहाय फार्स्ट बर्ग दब्लायनि माबाखौ जों हमसै आखान्थिनि लावथायखौ जों हमसै आखान्थिनि लावथाय माने जायखिजाया मोनसे आखान्थिनि जखा आरोना आखान्थिनि लावथाया x सेन्टिमिटार हमबाय जों आচ্ছা x सेन्टिमिटारखौ हमथ'बाय जिहेतु बहाय जेबो मिटार सिटार होनाय गैया सरि मिटाराव दङ एरिया ओंखायनो जों बेखौ मिटाराव हमनांगोन मिटाराव हमबाय गिबि बर्ग दब्लायनि आखान्थिनि जखाखौ जों बेसे हमबाय x मिटार हमबाय आरो नैथिनिखौ जों मा हमसै नैथि बर्ग दब्लायनि आखान्थिनि जखा आखान्थिनि लावथाया y मिटार स' नायदो जों बेखौ बोरै सल्भ खालामगोन गिबि बर्ग दब्लायनि आखान्थिनि जखाखौ x हमबाय नैथिनिखौ जों y हमबाय खारन बेवहाय मोननै बर्ग दब्लायनि आखान्थिनि खोथा बुंदोंथ' स' दानिया जों मा खालामसै इंलिश मिडियामफोरनिया ओरैबायदि लिरबानो जाबाय लेखौ लिरखाबाय लेंथ अफ साइड अफ फार्स्ट स्क्वायर इज x एन्ड लेंथ अफ साइड अफ सेकेन्ड स्क्वायर इज y होननानै लिरबानो जाबाय दानिया जों एरियाखौ दिहुनसै एरिया होमबा गिबि बर्ग दब्लायनि एरियाया बोरै जागोन आं दानिसो बुंखाबाय जुदि मोनसे बर्ग दब्लायनि आखान्थिनि जखाया x बा गासिबो आखान्थिनि जखाया मा जाजोबगोन x 4 बा 4 4 4 जाजोबगोन आरो बिनि बर्ग दब्लायनि एरियाखौ दिहुननाया माने दब्लायथिखौ दिहुननाया खोब इजि जास्ट बे आखान्थिनि स्क्वायर लाबानो जायो दे होमबा नैबे बर्ग दब्लायनि एरियाखौ दिहुननो थाखाय जों मा खालामगोन जुदि बिनि आखान्थिनि लावथाया y ब्ला जों मा खालामगोन y स्क्वायर दा कुइसन्सआव मा होनना बुंदों कुइसन्सआव बेखौनो होनना बुंदों जे मोननै दाबनै बर्ग दब्लायनि दब्लायथिनि दाजाबगासैया 468 नो दाजाबगासैया माने प्लास खालामलायनानै मोननाया होमबा मा बुंनाय जादों माने नैबे बर्ग दब्लायनि एरिया माने मा x स्क्वायर अके x स्क्वायर आरो नैबे सेकेन्ड बर्ग दब्लायनि दब्लायथि माने मा y स्क्वायर बिसोरखौ प्लास खालामबा बेसेबां मोनो 468 मोनो बाथ्राखौ बुजिदों x स्क्वायर प्लास y स्क्वायरा माखौ होनाय जादों x स्क्वायरा जाबाय फार्स्ट बर्ग दब्लायनि दब्लायथि आरो नैबे जाहैबाय y स्क्वायरा मा सेकेन्ड बर्ग दब्लायनि दब्लायथि माने मोननै बर्ग दब्लायनि दब्लायथिखौ प्लास खालामनानै मोननाय बियो बेसेबां जादों 468 मोननै बर्ग दब्लायनि दब्लायथि नैबे बाथ्राखौनो बुंनाय जादों दाबनै बर्ग दब्लायनि दब्लायथिनि दाजाबगासै बेखौनो होनाय जादों प्लास खालामलायनानै मोननाय अके बेखौ इकुवेशन नाम्बार 1 होना ला दानिया मा होनबावदों मोनसेखौ बुंबावदों बिसोरो जुदि बिसोरनि सोरगिदिं सिमानि फारागा 24 मिटार जायो माने बिसोरनि सोरगिदिं सिमानि फाराग माने माइनास खालामलायनानै मोननाया 24 मिटार जायो माने मा होनना बुंनाय जादों सोरगिदिं सिमानि खोथा बुंलायबाय बे जाबाय एकर्डिं टु कुइसन आरो मा होनना बुंदों सोरगिदिं सिमा होनना बुंदों सोरगिदिं सिमा माने मा जायो मिथिगौ ना माखौ सोरगिदिं सिमा होनो नैबेखौ प्लास खालामना मोननाय बे x मोनबेसे दं बावहाय आखान्थिया मोनबेसे थायो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै बेखौनोथ' सोरगिदिं सिमा होनो ना बिनिफ्राय बिसिम बेसे मोनब्रैफोरखौ प्लास खालामना मोननायखौनोथ' सोरगिदिं सिमा होनना बुङो होमबा बे मोनब्रैखौ प्लास खालामबा बेसे मोनगोन x बेसेबां मोनगोन 4x बे जाबाय फार्स्ट बर्ग दब्लायनि सोरगिदिं सिमा अके फार्स्ट बर्ग दब्लायनि सोरगिदिं सिमा ओमफ्राय सेकेन्ड बर्ग दब्लायनि सोरगिदिं सिमाया बेसेबां नै बे y प्लास y 2y 3y बेसेबां जागोन 4y आच्छा जों बेखौ देरसिन होननानै सानना लाबाय होमबा जों बे देरसिननिफ्राय फिसासिनखौ माइनास खालामनि बेसेबां मोनोनो 24 मोनोनो नैबे जाहैबाय देरसिन अके जों बावहाय नैबेखौ देरसिन होननानै हमना लादों होमबा बिनि सोरगिदिं सिमाया बारासिन जागोन बिनि सोरगिदिं सिमाया बेसेबां जागोन बिनिया जुदि मोनसेया जुदि y ब्ला y बेसेबां जागोन 4y जाबाय नै बेनिफ्राय नैबेनिया बेसेबां जागोन 4x होमबा 4y निफ्राय 4x माने सोरगिदिं सिमाया जाबाय फार्स्टनिया देरसिननिया 4y आरो सेकेन्डनिया फिसासिननिया बेसेबां सोरगिदिं सिमाया 4x बिसोर मोननैखौ माइनास खालामलायोब्ला माने फारागा डिफारेन्सआ बेसेबांनो 24 नो बाथ्राखौ बुजिदों बा बे मा बुस्थु बे जाबाय देरसिन बर्ग दब्लायनि सोरगिदिं सिमा बे जाबाय दुइसिन बर्ग दब्लायनि सोरगिदिं सिमा आच्छा बेवहाय 4 कमन लालाय नों मा मोनगोन y माइनास x इकुवेल टु बेसेबां मोनगोन 24 आच्छा 4 खौ 24 जों डिभाइड खालामोबा बेसेबां मोनगोन 6 होमबा y माइनास x इकुवेल टु बेसेबां मोनगोन 6 होमबा y इकुवेल टु बेसेबां मोनगोन 6 प्लास x बा x प्लास 6 बेखौ 2 होना ला बे बुस्थुखौ नोंसोरो नैबे 1 आव फज' होमबानो नोंसोरो मा मोनगोन नैबिदि होमबा ओरैबायदि लिरगोन थ' स' 1 इमप्लाइज होना लिर 1 आव मा दंमोन x स्क्वायर प्लास y स्क्वायर इकुवेल टु बेसेबां दंमोन 468
जों y नि जायगायाव जों बबेखौ फजनसै नैबे x + 6 खौ होमबा जों मा जागोन y नि जायगायाव x + 6 होल स्क्वायर जागोन ना जों माखौ बाहायगोन 2 खौ बाहायबाय 2 खौ स' जों बेसेबां मोनबाय बाव लिरबानो जाबाय 2 खौ बाहायनानै इउजिं 2 होमबा जोंहा दानिया नायदो मा जागोन बेयो x स्क्वायर प्लास a प्लास b होल स्क्वायराव बेयो जागोन a स्क्वायर प्लास twice ab प्लास b स्क्वायर माने 36 जागोन स' बे जागोन x स्क्वायर मोननैजों twice x स्क्वायर बे जागोन 12x बिसोर जागोन बिथिं लाबोयोब्ला बियो माइनास जागोन स' बे जागोन 2x स्क्वायर प्लास 12x माइनास 416 जागोन बेयो इकुवेल टु 0 सरि बेयो 432 जागोन ना 432 बेनिब्ला बेखौबो 2 जों डिभाइड खालामबा बे 2 जों 2 1 बे 2 जों 6 बे 2 जों डिभाइड खालामबा जोंहा बेसेबां मोनगोन 216 बेखौ 2 जों डिभाइड खालामबा 0 खौनो मोनगोन गासिखौबो 2 जों डिभाइड खालामबाय जोङो होमबा मा थागोन x स्क्वायर 6x 216 इकुवेल टु 0 दहाय जों जेरै खालामदों बेखौ बिदिनो खालामगोन आदसा जोङो नैबे 6 नि जायगायाव मोननै नाम्बार लागोन जाय नाम्बारखौ लायोब्ला जोङो 216 जों x स्क्वायर नि थाफानायजों माल्टिप्लाइ खालामदो सिगां 216 मोननांगोन माल्टिप्लाइ खालामबा किन्तु प्लास बा माइनास खालामबा जों माखौ मोननांगोन 6 होमबा बे मोननै नाम्बारा जागोन जोंहा 18 आरो 12 जागोन जोंहा 18 आरो 12 18 निफ्राय 12 थाङोब्ला बेसेबां जायो 6 18 नि 12 जों माल्टिप्लाइ खालामनो मा मोनगोन 216 मोनगोन होमब्ला बेयाव x स्क्वायर प्लास 18x माइनास 12x माइनास 216 इकुवेल टु 0 जाबाय दानिया नों बेवहाय कमन लानो हायो बिसोर मोननैजों x कमन ला बिसोर मोननैजों x कमन बा 12 कमन ला बा बिसोर मोननैनिफ्राय x कमन लायोबा जोंहा x स्क्वायर प्लास 18x माइनास 12x माइनास 216 थाबाय बिसोर मोननैनिफ्राय x कमन लायोबा जोंहा थागोन x प्लास 18 बाव थागोन 12 कमन लायोबा बाव फैखासिगोन टेनसन लानाङा बेखौ होमबा x प्लास 18 खनसे आरो x माइनास 12 खनसे स' जोंहा मा जागोन x प्लास 18 जों खनसे 0 लिरदो x माइनास 12 जों खनसे 0 लिरदो अके x इकुवेल टु बेसेबां जागोन माइनास 18 x इकुवेल टु प्लास 12 जागोन आरो नैबेथ' पसिबल नङा जोंहा x आ मामोन x बे नट पसिबल बेयो मानो होनबा x खौ जों मा हमदोंमोन नै बर्ग दब्लायनि आखान्थिनि लावथाया मालाबाबो नेगेटिभ जाया होमबा जों x खौ माखौ लानांगोन 12 खौ लानांगोन होमबा बर्ग x खौ जों मोनबाय x खौ जों मोनबाय नै x खौ नैबेनि जखाखौ मोनबाय जों बिनि जखाया बेसेबां 12 होमबा बिनि जखाया बेसेबां जागोन 12 बिनि जखाया बेसेबां जागोन बेखौ दिहुननो थाखाय नोंसोरो नैबाव फज'बानो जाबाय नैबावहाय x खौ 12 लानानै x खौ 12 लाबा बेसेबां जागोन 12 प्लास 6 बेसेबां जागोन 18 होमबा y नि जखाया बेसेबां जागोन 18 माने नैबे आखान्थिनि लावथाया नैबे बर्ग दब्लायनि आखान्थिनि लावथाया बेसेबां 18 बिनिया बेसेबां जागोन 12 अके होमबा लास्टआव नोंसोर मा खालामदो देयारफर गिबि बर्ग दब्लायनि आखान्थिनि लावथाया 12 मिटार आरो सेकेन्डनिया बेसेबां बेखौ दिहुननो थाखाय नैबाव फज'नानै नैथि बर्ग दब्लायनि लावथाया होननानै नैबाव लिरबा डाइरेक्ट फज'नानै बानायबानो जाबाय बास होमबानो जों मोनबाय आरो जोंखौ मा सोंदोंमोन बर्ग दब्लायफोरनि आखान्थिफोरखौ दिहुननांदों माने नैबे जखाखौ सोंदोंमोन जोंनो बे जखाखौ मोनबाय जोङो x खौ मोनग्रोबानो y खौ मोनगोन आरो y खौ बोरै मोनगोन नैबे फर्मुलायाव बाहाय फज'बानो मोनबाय जोङो अके स' जोबोद गोरलै नङा होमबा जोबोद गोरलै जोब्बाय जों उननि भिडिअ'आव बेबायदिनो आरोबाव आं साबसिन हामसिन भिडिअ लाबोबाय थागोन नेक्स्टआव आं नैबे 4.4खौ फोजोबगोन कमप्लिट चेप्टार जोङो फोजोबखांनायनि उनाव जों चेप्टार 5आव थांगोन बेबायदिनो आं भिडिअ लाबोबाय थागोन बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ हिट खालामना ला जाहाथे फिउचार आपडेट होयोब्ला आङो नोंसोरो लोगो भिडिअखौ नुयो स' थेंक इउ